इनायनो गोजोननाय मोनदों दिनै अन्थाइबारि मार्टियार्स बिर जोहोलाव दि जाब्रां बिथांनि जितु फुटबल टुर्नामेन्ट बियो दिनै जोबथि हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै इनायनो गोजोननाय मोनदों। आङो एक्स एनडिएफबि हिसाबै बेखौनो मोजां मोनदों जे गावआनो सासे स्पन्सार खालामनो हानायखाय एनडिएफबिआव आं सासे साधारन केडार्समोन आरो आंनि रेंकआ सार्जेन्ट मेजरमोन। बे एनडिएफबिआव थानाय समावनो आङो आफादनि किसुमान जारिमिनफोरखौ एनडिएफबिनि फाउन्डार डिआर नाब्लाजों थानायाव मिन्थिदोंमोन। थिग बिदिनो दि जाब्रां बिथाङा एनडिएफबिनिनो गिबि डिपुटि आर्मि चिफमोन, जायखौ जोङो सेकेन्ड सान्थ्रि गाहाय होननानै मिन्थियो। आरो बे बिथांनि जितु बर' हारिखौ रैखाथि खालामनो बर' हारिनि थामोनथानि थाखाय जुजिनाया जोबोद बाख्नायथावमोन। किसुमानखौ जोङो मिडियायाव बुंजाथावा बिथांनि जितु बिहोमाफोर थालांनाय। स' दा आङो बेखौनो मोजां मोनदों। आं एनडिएफबि हिसाबै बे खेलाखौ साफ्रोमबो जाहाथे एक्स एनडिएफबिआ इयुनावबो हेफाजाब होलांबाय थानो हायो आरो नैबे बिर जोहोलाव दि जाब्रांनि खेलाया थाबैनो नेसनेल लेभेलाव लांनो हायो। बिनि थाखाय आङो साफ्रोमखौबो खावलायो मदद होनो थाखाय। मानो होनोबा नोंथांमोननि रायजो राजानि मदद गैयाबा एक्स एनडिएफबिआ गावसोरानो मावफुंनानै लानो हायाबा गुबुनखौनो आखा खालामबाय थायोबा बेबो जानाय नङा। बिनिखायनो साफ्रोमबो एक्स एनडिएफबिखौ खावलायहरदों आङो मदद होनो थाखाय। बेसेबांखिनिखौनो बुङो। हयथ' माखासे बिदिनो मुंख्लंफोर बिराद दं, नाथाय बिनि गेजेराव दिनै नैबे दि जाब्रांखौ अन्थाइबारि माया क्लाबा लाखिबाय थानायखौ जों नुनो मोनदों। लाखिबाय थालांनो माबायदि खालामनो मोजां लुबैयो? मुंख्लंफोरा एनडिएफबिनि जेसेबांखिनि मुंख्लं जादों बेयो मोनसे जोबोद सोमोनांथावना आरो दुखुनांथावना, जायनि थाखाय जोङो किसुमान जारिमिनारि थांखांनाय जाथायफोरखौ बुंनो गोसो जाया। जेरै गिबि मुंख्लं बि बाम्बुरगोरा बिथांनि मुंख्लं जानाया सोमोनांथावना जाथाय। लोगोसे बोहैथि बिथांमोनाबो सुथुरनि आखायावनो थैदों। आरो लोगोसे नोंथांमोननो बेंटल हालामनि जितु हासथाय गरम, जायखौ जोङो हिलारुस होननानै मोनथियो, जलदब बिथांमोनाबो मुंख्लं जालांबाय। बिथांमोननिबो बिहोमा दोङो। स' बिनिखायनो गासै मुंख्लंफोरनि जिउ बाउनाया आलाग आलाग मोनसे माबायाव जाबोदों, खिन्थु गासै मुंख्लंआबो सोमोनांथावना, दुखु फोरमायथावना आरो बिराद सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै